मोजां मोनदोंलाय आंजों रायलाय मेन्देला सुवादसो साला सोरजों रायलायबाय दं बेलाय गाज्रि मोननाङा जायो बिदिया बिदि जानांगौ आंजोंसो मोजां मोनलायदों ना नोङो फैलाजोंथ' मोजां मोनलायाखैना सिन्था गैया सना दोनथ' दे दे दोनथ' आदा मा खबर नोंसानाव नोंखौ नागिरनानै थांदोंमोन आङो माथो जाखो लोगो मोनाखैना आच्छा फाजिया दंमोन हारसिं माथो खालामबोखो मा खालामदोंब्रा नोंबो गैयामोन नालाय एसे आरो इसे माने एसे लाइनिं मारिदोंब्रा आदा लाइन माने जेबो खालामाखैथ' खालामनाया माने साला बायगर फुदुं बावदोंसोनो आं गैयाव सोबा गारबायलै आंथ' एप्रिल फुलसो खालामदोंना नोंखौ एप्रिल फुलसो आंबोथ' एप्रिल फुलसो खालामदोंना सोबायाखैथ' आङो सोबायाखै एप्रिल फुल सोबायाखैथ' आं एप्रिल फुलसो खालामदों एप्रिल फुल माथो गिदिर मोनसे माबालै नोंना ओइ आदामोन मा जादोंलै मा जाबाय दं अरे भाई मा एप्रिल फुलसोलाय सोबायाखै फंबाय एप्रिल फुलसो एप्रिल फुलसो ओइ मा जालायदोंब्रा मा हलेब लुलि बिसलाय एप्रिल फुल मेन्देला ओरै भाई एप्रिल फुल एप्रिल सोबायाखै एप्रिल फुलसो सोबायाखै एप्रिल फुल मा जालाबाय नोंसोरलाय मा जाम्बाफोर बायदि सोबालायबाय दं नोंसोरलाय गावजों गावलाय बै खख्लाबारि बाइ इलेक्सननि खोथाखौ नोंसोर मिथिया बै मन्टु गोलाव फैला बिजु आरो अनिप फैसा रानगासिनो जाम्बाफोर थाङा मानो नै आंहा लाबोबाय थफ्लासे मानि जोंनोबो एसे हरदोब्रा बेयाव नोंसिनि लिस्ट गैया बेयाव लिस्ट दंखायो आं बिसोरनो रानना हैनांगोन माबार थां रानबाय दं मा जादों मा फैसा नांबावलायगौलै जासिगोन आंना बेनो ओइ नोंसोर थांदोलाय मोननांगौखौ मोनबाय आंहा बगा साला थांदो जाम्बाफोरा साला आंजों एप्रिल फुल खालामजाबाय बे बोरायजो बारा बिसास गैया बिसोर मालाय फैसा मोनथारालै